kok tiro phale na permission ha jita जों फाइ शप पाइजाक दिनै अल्ट्राप्रा इंडिजिनस स्टूडेंट एसोसिएशन ने अंगै आनि लगे दंगो वाइस प्रेसिडेंट पीटर देबबर्मा ताई आनि लगे यांग दंगो इनफरमेशन सेक्रेटारि पहर देबबर्मा अंके बेलाखेनो हामबाय जों दिनै गवर्नर नि थानि फाइ शप पाइमानि गांके मसि जे सिनि अनेक बছর सिगांनि सिमि सानलाइमानि कक बरक एड सिदुल दाजागनानि बागै तै स्क्रिप्ट माननानि बागै कक बरक बाय आबो न कारिबो तै कैसासिनि डिमान्ड तंगो जे तिरिंनि साल त्रिपुरा एरानो तुयै सुनो सुति घोषणा रजागनानि आवाइ मुंनि बागै सिनि दफारक साइमाननानि बागै आबोनो तुइनो सोंथिनि मेमोरेंडम जमा रेफाय मेमोरेंडम जमा रमान बुयागुलो गवर्नर ता माने रिप्लाई रेखा कुन आसास गवर्नर सिने थानो आबोनो आसास रेखा जे बिनि मानसाक चाइटगै बखलायनाय तै सिनि त्रिपुरानि गोबांमा हिस्ट्रिकल कक रगनो बसुं साइखनारखा गवर्नर न बबखा खामजाखा आव नरकनि आरो तो बैनि देशनि गोबांमा फायु जों आबो साइमांखा तै सोंबोबनो जेसक पारिसाक बजगै सानानि चेष्टा नाखा